खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो आसामाव फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होबोगासिनो दङ आरो फैबाय थानाय मे दाननि 10 खालार खालि आसामाव गासै 10,000 फोरोंगिरिनि साख्रि होनाय जागोन। लोगोसे बुंबावदों बिटिआरआव फोरोंगिरिनि आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि थिसनथाइ होनाया बिटिआर सरकारनि आखायावसो दं। बेयाव आसाम सरकारनि जेबो मोनथाय गैया। बेजों लोगोसे बिटिआर सरकारा आसाम सरकारखौ रिक्वेस्ट खालामोबा आसाम सरकारा बिटिआरआव टेट आनजादखौ खुंफुंना होनायाव मदद खालामगोन होननाबो बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिटिआरआव दासान्दि सिखाव दाखाथि खालामना लाख लाख रां लुथिनाय दुथांफोरा जायखिजाया समावनो हमजानो हासिगौ। पुलिस बिफाना जायखिजाया समावनो बै दुथांफोरखौ हमनो हासिगौ। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावदों सिखाव दाखाथि खालामग्रा माखासे दुथांफोरखौ सिनायबाय। दुथांफोरनि गासै डिटेल्सफोरा पुलिसनि आखायाव दंखाजोबसै आरो जायखिजाया समावनो बै दुथांफोरनि ग्रुप हमजानाय खौरांखौ खोनानो मोनगोन। पुलिसा बेनि सायाव गोख्रों हाबा मावगासिनो आरो पुलिस बिफाना थाबैनो जाफुंसारगोन होनना बुङो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिपिएफनि दैदेनगिरि लोमस्राव दैमारिनि गोख्रों बिबुंथि। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि समाव जेबो जौगाथाय फैयाखै। सेंग्रा सिख्लाफोरा बेकारनिफ्राय बेकारसिनसो जाबाय। बे गोख्रों अजदखौ खालामदों बिपिएफनि बारग' इएम लोमस्राव दैमारिया। बिथाङा बुंबावदों थांनाय 2 खावसे बोसोराव प्रमद बर'नि सरकारा साख्रिनि जेबो एडभार्टाइजमेन्ट होनायखौ नुवाखै। मैया बाक्सा जिल्लानि सालबारि इयुथ मावख'आव बिपिएफआ सानसेनि हाबाफारिजों खुंनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बारग' इएम लोमस्राव दैमारिया बे गोख्रों अजदखौ खालामो। बिथाङा बुंबावदों इउपिपिएलआ गावसोरनि दोलोआव थगायनानै बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ हाबदों होननानै बुंगासिनो। नाथाय बिपिएफनि दोलोनि सासेबो मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जायाखै होननानै रोखा खालामो बिथां लोमस्राव दैमारिया। थांनाय सनिबार खालि आसामनि तेजपुराव गावखौनो पुलिसनि मावफारिया होननानै नंखाय सिनायथि होनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनो हादों। बे हमजानाय सुबुङा गावखौ सासे साब इन्सपेक्टर महरै सिनायथि होदोंमोन आरो गावजों लोगोआव गंसे नंखाय पिस्तलबो लाफादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। बे हमजानाय सुबुंखौ तेजपुरनि हिमांशु कलिता होननानै सिनायथिनो मोननाय जादों। नंखाय पुलिस हिमांशु कलिताखौ ओनसोलनि सुबुंफोरा तेजपुरनि मिशन सारियालियाव हमनो हादोंमोन। बेनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा तेजपुर पुलिस बिफाननो गथायनानै होदोंमोन होननानै तेजपुर पुलिस बिफाना फोरमायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दायनिगिरि हिमांशु कलिताया आसामनि सराइदेउनि थागिबि भास्कर बरुवानो रांनि सोलायै साख्रि होगोन होननानै थगायनो नाजादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि पुलिसजों हमजाखांनायनि उनाव हिमांशु कलिताखौ तेजपुर बिहागुरिनि 2 नं कलिता गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोन्दों होननानै तेजपुर पुलिसा फोरमायदों। लोगोसे दायनिगिरिनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजों आयेन बायदि साजा होनाय जागोन होननानै तेजपुर पुलिस बिफाना फोरमायदों। थांनाय सानखालि जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिफोरा फिन खनसे काश्मीर पन्डितनि सायाव फायारिं खालामदों। उदखारिजों फायारिं खालामजानाय काश्मीर पन्डितनि मुङा जादों सन्जय शर्मा। सन्जय शर्माखौ गोब्राब जोखोम जानायनि थासारियाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। सन्जय शर्मानि सायाव फायारिं खालामनायनि दायखौ उदखारि फसंथान टिआरएफआ लादों। सिनियर पुलिस बिबानगिरिया फोरमायदों उदखारिफोरा 26 फेब्रुवारिनि फुङाव आसामनि थागिबि काशीनाथ पन्डितनि फिसाज्ला सन्जय शर्मानि सायाव फायारिं खालामदों। उदखारिनि फायारिं खालामनायाव गोब्राब जोखोम जानांनाय सन्जय शर्माया बेंकआव सेक्युरिटि गार्डनि हाबा मावो। सन्जय शर्माखौ गाग्लोबग्रा उदखारिफोरखौ संदाननो थाखाय पुरा ओनसोलखौ बेंखननाय जादों होननानै पुलिस बिबानगिरिया फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।